BPF सरकारावहायथ' बेफोरबायदि आइजोफोरनि थाखायथ' जेबो आसुनिफोर होनायखौ जों नुनो मोनाखै। आइजोफोरनि थाखाय मोजां अनसुंथाइ बेफोरबायदि आइजो अनसाय बिथांखि बा गियाननि सोरां बिथांखि जेरैहाय आलारि सोरां बिथांखि बा बेफोरबायदि गोबां आइजोफोरनि थाखाय मोजां आरो फरायसाफोरनि थाखाय मोजां आसुनिफोर अनसाय बिथांखिफोर बेफोरबायदि मदद होनाय बा हेल्प होनाय हेफाजाब होनाय बेबायदिथ' जोङो 17 बोसोरावहाय जों नुनो मोनाखै। दिनैहाय बिनि सेक राननायनि सायावहाय आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि जानानै बेखौनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खावलायगोन दि दिनै आइजो अनसाय बिथांखिखौहाय होनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेबायदिनो सिगांबो होखांबाय आरो दाबो होगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ब्लकआवनो बेबायदि आइजोफोरनि थाखाय मोजां सुबिदाखौहाय होगासिनो दङ आरो बेबायदिनो होलांबाय थागोन। माखासे आसुनिफोरखौ लानानै गोबांथार बेबायदिनो मावगासिनो दङ। जोंहा प्रमद बर' सार बिथांनि अननायावहाय दिनै माखासे होनांगौ बा मोननांगौ रायजो समाजनि थाखाय बा गामि ओनसोलनि थाखाय न'खरखौ लानानै गोबां जौगानायनि खामानि मावनांगौनि थाखाय दा बेफोरबायदि गोबां आसुनिफोरखौहाय होदों आरो आइजोफोरनि बेलायावहायबो आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय बा आइजोफोराबो बेबायदिनो खाबु लानानै बेबायदिनो अनसुंथाइ मोननानै जे जौगायो बेखौहाय आसा खालामनानै जों बेबायदि आसुनिफोरखौहाय होदों बा आइजो अनसाय बिथांखिखौहाय होनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। दा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आं बेखौनो खावलायबाय। थांनाय 17 इयार्स बा BPF सरकारावहायथ' बेफोरबायदि आइजोफोरनि थाखायथ' जेबो आसुनिफोर होनायखौ जों नुनो मोनाखै आरो जेबो आइजोफोरनि थाखाय मोजां अनसुंथाइ बेफोरबायदि आइजो अनसाय बिथांखि बा गियाननि सोरां बिथांखि जेरैहाय आलारि सोरां बिथांखि बा बेफोरबायदि गोबां आइजोफोरनि थाखाय मोजां आरो फरायसाफोरनि थाखाय मोजां आसुनिफोर अनसाय बिथांखिफोर बेफोरबायदि मदद होनाय बा हेल्प होनाय हेफाजाब होनाय बेबायदिथ' जोङो 17 बोसोरावहाय जों नुनो मोनाखै। दा दिनैहाय जोंनि UPPL सरकारावहाय गोबां जाखिनि खामानि मावबोगासिनो दङ बा मावगासिनो दङ जिमान मावदों दिनैहाय जोंनि प्रमद बर' सार बिथांनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासै जों आरो लोगोसे माखासे साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों माखासे बेबायदिनो जोंनि UPPL सरकारा गामि ओनसोल बा सोलोंथाइखौ लानानै बा जेरै गोबां जोंनि गेजेराव बेबायदिनो आरो खामानिफोरखौ लानानैबो गोबां थानसालिफोरावबो जौगानायनि खामानिफोर होदों आरो बेबायदिनो स्पर्ट्सफोरनिफ्रायबो बेबायदिनो खेला दुलानिफ्रायबो जौगाथायनि मोनसे खाबु होदों आरो बेबायदिनो फरायसालिफोरखौबो हाइ स्कुलनिफ्राय LP स्कुलनिफ्राय गोबां बेबायदिनो फरायसुलिफोर फरायसुलाफोरनिफ्रायबो अनसुंथाइ होदों आरो बेबायदिनो गोबां स्कुलफोरा गाज्रि जानानै थानाय बेफोरखौबो दिनैहाय फोसाबगासिनो दङ आरो नांबावगौ जानाय स्कुलफोरखौबो दिनैहाय लुगासिनो दङ मावबोगासिनो दङ। बेबायदिनो गुवार ओनसोलावहाय नायनानै बेबायदिनो गोबां मावबोगासिनो दङ आरो गोबां बेकार थानाय बिथांमोनखौबो दिनै नायबोगासिनो दङ। जों खेनसेनो हाया जिखुनुखौनो जोङो खनसेनो मावजोबनो हाया लासैहैनो मावलांनो हायो बा लासैहैनो जौगाहोनो हायो। जों सोरबाया साननो हागौ जोंनो मोनाखै बा बिथांमोनासो मोनदों जों मोनाखै बेबायदि जोंनि गामि ओनसोलनियावहाय सावरायनाय बा बुंनाय थायो। दा नोंथांमोन रायजो राजाफोरनिसिमबो आं खावलायो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि जानानै नोंथांमोनाबो मोनगोन जाय बिथांमोना दायो मोनबाय दा बिथांमोननि उनावबो आरो नेक्स्ट बेबायदिनो मोनगोन। जोंहा माखासे मावथि बिथांमोनानो गामि ओनसोलाव थांनानै नायबिजिरनानै सोर मोनदों सोर मोनाखै बेफोरखौहाय नायदिंनानै हरगोन बेखौहाय आङो आसा खालामदों आरो बेबायदिनो मावगोन आरो मोनगोनखौ जोङो मिजिंथियो आरो बेबायदिनो जोंनि मावथि बिथांमोनाबो आरो जोंनि गासै जोंनि UPPL सरकारनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरानो मोजांनि थाखायल' मावो होननानै आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायबाय। सोमावसारनानै फैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरियानो होन हाथियार दैनानै सोमावसारनाय मोनब्रै हान्जानि गुबुन हान्जायाव थानाय दैदेनगिरियानो होन मावथि बिथांमोनानो होन बिथांमोना जेबो नार्भास जायाजासे गावसोर सुक्ति खालामना फैनाय नैबे एकर्ड नैबे सरकारावनो थानानै मोजाङै मावनानै जानांगौ आरो बिथांमोना सुबिदा मोननांगौ आरो बिनि थाखाय जोंबो सुबिदा खालामनानै होनो बयबो आगबारिबोनांगौ आं बेखौ मिजिंथियो। बेयावहाय BPFआ दिनै उल्था नंखाय बाखाय बुंनायजों रायजो राजा लिड खालामजानो नाङा दैदेनजानो नाङा थगायजानो नाङा बेखौनो आं खावलायबाय। फार्स्ट लाइफआव फार्स्ट टाइम आरोना बिनिफ्राय आरो गैफेरामोन बेखौ मोननानै गोजोननाय मोनबाय आरोना। 5,000 प्रमद बर'नि सारसिम रोजा साबायखर होबाय आरो जोङो सेक मोननानै बहुत गोजोननाय मोनदों।
आगोलनि बोसोरफोराव बिदिहाय सेक मोनदोंना मोनाखैमोन नोंथांमोना मोनफेराखैमोन बेनिफ्राय माने फार्स्ट टाइम बेनो फार्स्ट टाइम सेक मोननाय जादों इउपिपिएल सरकारखौ मा होनना बुंगोन दे नोंथां जों साबायखर बावगोन इउपिपिएल सरकारखौ बेबायदि अनसुंथाइखौ जोंनि थाखाय होनायनि थाखाय आरो प्रमद बर' सारनिसिम मा गोजोननाय बावहरबाय प्रमद बर' सारनिसिम ভালে লাগিছে आरो सेकत किमान हाजार दिसे आरो কোনে দিছে চেকটো ৫,০০০ দিছে প্ৰমোদ বড়োৱে ভালে লাগিছে চেকখন পাই তাতে আৰু কি ক'ব কি আহ্বান জনাব স্যার ছাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ আগন্তুক নিৰ্বাচনৰ কাৰণে স্যারক আগন্তুক ইলেকশ্যনৰ কাৰণে ছাৰে আৰু বহুত হেৰি হ'ব বিজিতা হ'ব চেক পাই কেনে কেনেকুৱা লাগে ভাল লাগছে বাসন্তীপুর হোটেল না ভালো হয়েছে ভালোই হয়েছে ধন্যবাদ জানাইছো দুপুর মত বলবো ভালে লাগিছে বিমলি নার্জারি ছাৰক মই ধন্যবাদ দিওঁ বিমলি ছাৰে নার্জারি মানে চেক পাই ভালে লাগিছে শোলমারি নমস্কাৰ এইটোৱে মোৰ কথা রাঙাপানি কিমান হাজাৰকে দিছে চেক এইটো ৫,০০০কে আছে অঁ আগৰ পিপিএফ দিনত পাইছিনা নাই নাই মই এইটোৱে প্ৰথমে পাইছোঁ আৰু পোৱা নাই চৰকাৰৰ পৰা আগতে কিবা আঁচনি পাইছিলে বা কিবা সাহায্য পাইছিলে নেকি নাই পোৱা নাই যে প্ৰথমবাৰৰ কাৰণে পাইছা অঁ মই অৰুণোদয়ো পোৱা নাই নার্জারি চেকটো পাই কুমাপুরি চেকটো পাই পেলাই ভালে লাগিছে এতিয়া মই প্ৰথমবাৰ পাইছোঁ রিনি নার্জারি পিপিএফৰ দিনত চেক কেনেকুৱা কিবা পোৱা নাই পাইছিলে পোৱা নাই এইটো প্ৰথমবাৰৰ কাৰণে পাইছা প্ৰথমবাৰৰ কাৰণে পাইছোঁ ছাৰক কি জনাবা ছাৰক ধন্যবাদ জনাম